इउथ बिपिएफनिफ्राय जाहैनो गोसो गैयामोन दाबो गैया आं हाग्रामा सारा आंनि गुरु आरो हाग्रामा सारखौ आं बिराद श्रद्धा खालामो अनो मोजां मोनो खिन्थु मा राजनितिखौ आं 15 बोसोर खालामबोबाय बिपिएफनिफ्रायनो आं सुरु 2010निफ्राय आं एक्टिभलि जादों दिनैसिम फैयै फैयै आङो सेन्ट्रेलनि इउथ बिपिएफनि अर्गेनाइजेसन सेक्रेटारि आरो हाग्रामानि आं अननाय बहुत मोनदों खिन्थु दा राजनितियाव थानानै 15 बोसोर थानानै सोरनोबा राजनितियाव थानानै सोरबाया राजनिति लिडार जानो गोसो जायो सोरबा थिखादार जानो गोसो जायो सोरबा साख्रिनि थाखाय लोब्बा लाखियो सोरबाया आदर्शखौ निति नियमखौ मोजां मोननानै राजनितिखौ लोब्बा लाखियो आंनि साननाया बेनोमोन आरो मोनसे समाव आंबो सासे समाजखौ सिबिनो सुबिदा मोनगोन खोमा जोंनि समस्थिखौ उन्नयन खालामनायाव आंबो मोनसे समाव आगबाग लानो मोनगोन खोमा होनना सानोमोन नाथाय मा खालामो गणेश कछारिया आंखौ बिपिएफआवनो सानना होनो हाया बिपिएफआवनो थाजानो बायो थारमाने बिथाङा माने 100% अभार कनफिडेन्स गाव देरहाखाबाय जोंखौ नांला सेंग्राफोरखौ नांला बेबायदि बिनि साननाया आरो सानैसो मानसिनि दालालनि आखायाव गोग्लैनानै रावखौबो सिनायला दा आरो फुराना बिना गुगागासिनो जायनि जाहोनाव थांनाय बारावबो गाव मिथिखायो गावजों जाय सोलिदों गावजों थानानै मानसिफ्रानो गारजोबना थांदोंमोन आरो माखासे बुस्थुखौ जों नायबाय थादों जों नुबाय थादों जाय मानसिया गावखौ थांनाय बाराव फेजेननानै फेजेननायाव आखाइ दं बेफोर मानसिखौ आखाइ लाफिनदों जोंथ' बिदि नङामोन जों थांनायबो जेननायावबो जों थाबाय थादों बिथांखौ जों सहाय होबाय थादोंमोन खिन्थु नाथाय बेहा अभार कनफिडेन्स गाव देरहाखागोन जों सेंग्राफोरखौ नाङा आंजों 100 जननि बारा फैबाय सेंग्राफोरा दा खिन्थु जों दा डिसिसन लाथ'वाखै मा खालामनाय जागोन मा खालामनाय जाया दा उनावहाय जों मा खालामनाय जों सानलायनानै जोङो मोनसे डिसिसन हिदानो लानोसै फैबाय थानाय समाव निस्सय लानो गोसो दं सानो खिन्थु बबेबा मोनसे दलजों जुदि थानो मोनोबा आंहा साबसिन जायो दा ओरैनोथ' सोरबा मोनसे मोननैया बुंदों जोंजों जइन जादो जइन जानानै खामानि मावलायदो होनदों खिन्थु जों सानबावनो जों समाव नायबानो जुदि आरो उसुबिदा जुदि गेलेनो बायदि माबाया मिलायाबा जों गेलेयाबो जानो हागौ बिदि आरो जिहेतु बबे मोनसे जाहोनखौ लानानै जिहेतु नोंथाङा बुंबाय हाग्रामा महिलारिखौ गुरु होननानै बबे मोनसे जाहोनखौ लानानै जिहेतु दिनै नोंथाङा बिपिएफ नागार आं बुंखांबाय आं 15 बोसोर आङो बिपिएफआव थाबोबाय थाबोनानै राजनिति खालामनानै जुदि गावनि मोनसे प्लेटफर्म थायाबा माने गावनि मोनसे राजनिति भबिसतखौ दानो मोनाबा गावनि जन्म जायगायाव सुक्लायसारफा आंनि जन्म जायगा जामुनफोरा आंनि गामि बेहाय जुदि आङो राजनिति खालामनानै 15 बोसोर राजनिति खालामनानै बिपिएफखौ खालामनो मोनाबा बिनि एकदम मा होनो दादागिरिखौ सयज' खालामनांगौ जायोबा आं थायानो साबसिन ओंखायनो आं गोदानै राजनिति खालामनो सानदों जिर'निफ्राय आं खालामनो सानदों नांगौबा आं हारसिंनो जुजिलांगोन आंनि सिमाङा मा बिपिएफआव थानानै आं मोजां खामानि मावगौमोन बिपिएफआव थानानै आं रायजोखौ सेबा खालामगौमोन खिन्थु बेखौबो खालामनो होआ बिथाङा गणेश कछारि बिथाङा ओरैबायदि अभार कनफिडेन्स गाव देरहाखाबाय सेंग्राफोरखौ नाङा आंखौ नाङा बिथांनो बिनि थाखाय जों माने ओंखारबोनाय जाबाय आरो सुक्लायसार बेखौ आंथ' बुंनो हाया आं मानो बारै देरहासारदों रायजोआसो मिथिगोन आं दाथ' गेलेगोनबो होननो हायाखै दाबो आरो गेलेगोन बा मायाव गेलेगोन बेखौबो आं बुंथ'नो हाया दा आरो देरहागोन होननायखौथ' आं बिदि बुंनो हाया रायजोआ आंखौ अनसायबासो आं देरहागोन रायजोआ आंखौ जुदि वेलकाम खालामो गेलेनो थिनो निस्सय आं गेलेगोन रायजोनि मथे मथामतखौ लानानैसो रायजोआ जुदि आंखौ बुङोबा निस्सय आङो जुजिनायगोन खिन्थु आं देरहागोन होननानै गावखौनो बुंना लाया गोग्गो खालामना लाया गणेश कछारि बायदि निस्सय एसेबाबो खहा जागोन आंबो सासे सेन्ट्रेलनि लिडार आंजों लोगोसे सेंग्राफोर दा खम नुबावदोंसो आरो बहुद दंबावोमोन गाबोन फैबा बांसिन दंबावोसो 100 जन सेंग्रायानो जागोन सुक्लायसारफोरनिफ्राय खहाथ' निस्सय जाखागोन आरो सेन्ट्रेल बिपिएफ हिसाबै जेबो समस्थिनि थाखाय खहा जागोन आरो सुक्लायसारफोरनि थाखाय खहा जागोन बेखिनि आरो बाखि सेन्ट्रेल लेभेलाव जिखिनि रन्जय दैमारिनि दैदेननायाव इउथआ मालाबाबो साक्सेस जाया आरो रन्जय दैमारिया मैया दाख्लैसो फैनाय बिपिएफआव आं स्टार्टिंनिफ्राय दङ आं सिनियर बिनिख्रुइ खिन्थु बिथाङा प्रेसिडेन्ट हिसाबै रल खालामदों आं बाहाय
आंहा जेबो गैया खिन्थु दिनैसिम बे प्रेसिडेन्ट जानायनिफ्राय एग्जिकिउटिभ केबिनेट इउथ पार्टिबो हाफेराखै बेयो केबिनेट मोनसे डिसिसन लानायखौ गाव हारसिंनो माने अल इन अल बायदि डिसिसन लाबाय ओमफ्राय प्रप'जेलखौ फरेन बडिनो होबाय थांनाय जेनेरेल कनफारेन्सआव जों केबिनेट जिरायनानै डिसिसनखौ लानांगौ मा जोङो लागोन मा डिसिसन लाना जोङो फरेन बडिनो होगोन जोंनाव सोङा रावनावबो सोङालासे केबिनेट सासे मानसिया हारसिंनो गाव खालामो साथाम साब्रैजों खालामनानै बेयाव फरेन बडिनो जमा होयो जायनि जाउनाव जों जेबो मिथिया बेबो मोनसे जोंनो रागा दं आरो आंल' नङा जिखिनि इउथआव माखासे दं जोंनि फुरानाफोर बेफोरबो एसे दुखु मोनना दं माने उफाय गैया बुंनोसो हाया दिनै आं ओंखारबोनायखाय आं बुंबाय माने बुहुद दङ माने जोंनि इउथनि सेन्ट्रेल इउथआवबो माने बुंनो हायासै गोसोआव सानना दं आरो जिहेतु नोंथाङा सुक्लाय सेरफाङाव दायो जिहेतु बिजाथि बहुद समस्या सुक्लाय सेरफाङाव बुंनो थाङोबा गणेश कछारिया 15 बोसोराव 10 बोसोर एम जाबाय आं मावाखैबो होना मावदों जिखिनि बै समाव जिखिनि मावबोदों खिन्थु बिनि लास्ट टार्म्सआव बिथाङा खुनु खबर लादिया जायनि जाहोनाव बे जेननांगौ जाबाय बिनि उनाव आरो नों रनेन नार्जारि देरहाबाय एम जाबाय बिथाङाथ' मोनसेबो गामियाव दिनैसिम हाबनो हायाखै जायनि जाहोनाव जेबो मावनो हायाखै नालाय माने केम्पिंखौनो खालामनो हायाखै दा गावनि समस्थियाव गाव ओंखारनो हायाखै माने बिग जिर' दिनैनि दिनाव रनेन नार्जारिया ओमफ्राय नोङो गणेश कछारिखौबो नोङो नुखाबाय 10 बोसोर मावनायखौ मोनखाबाय रायजोफोरा रनेन दाखौ मोनखाबाय दा आं सुक्लाय सेरफाङाव थारमाने रायजोफोरा एसेबाबो सोलायनायखौ लुबैदों उन्नयनखौ लुबैदों दिनैनि थारिखआव उन्नयन नोङो दा जेनेबा नै इएमफोरा खबर लानांगौमोन माइ गायनो हायाखै दै गैया जोंनि सुक्लाय सेरफाङाव इरिगेसननि प्रजेक्ट दङ जायनि सायाव जोङो दैनि हाहाकार जागासिनो बेफोरखौ खबर लायाखै बिथांमोना आरो बहुद समस्या दं दिनै सेंग्राफोरनि इउथखौ लानानै फरायनाय गथ'फोरखौ लानानै बिसोर जेबो साना माबायदियै सेंग्राफोरखौ इउथखौ दैदेनलांनांगौ माबायदि बिसोरखौ इक'नमिक आपलिफ्ट खालामनांगौ बेखौ बुङा बिसोरो रायलायफैया जै देरहाबाय 5 बोसोर खबर गैया नै दासो बिराद खबर लाफैदों बेबायदि आरो दा बिसोरनाव माने थाखा रानबानो जौ बेदर होबानो देरहायो सानना लायो सुक्लाय सेरफां मानसिया एसेबां बुरबो नंला बुजिबाय साननो हाबाय एबारो सोलायगोन आंनि नामा सुरजित बसुमतारी नोंथांखौ जों खोनानो मोन्दों माने कंग्रेस दोलोनिफ्राय जिहेतु बिजाथि जानायनि एसे सम्भाबना दं मा बुङो बे नंद्राय नङा नंगौ आंजों कन्टेक्ट खालामदों खिन्थु आं बिसोरखौ सियरबो होआखै दिनैसिम आं सियर होआखै आं गेलेगोनबो होनना बुङाखै खिन्थु बिसोरनिफ्राय आंनिसिम बिदि फोसाब फैदों आरो जुदि बिथांमोना जुदि नोंथांखौ जुदि लिङोब्ला नोंथाङा थांगोन नामा थांनायनि सिगां जों रायज्लायग्रोगोन सेंग्राफोरजों रायज्लायगोन आंनि जिखिनि माबाफोर जिखिनि लोगोफोर रायज्लायनानै बिसोरनिफ्राय साननायजों आंनि साननायजों मिलायोबा निस्सय आं माबागोन